आसामनि सेबाजों खुंजानाय जे SSLC जे आनजाद बेवहाय बर' बिजोंजों नंगौ जे टप 10 मासि आवग्रिनो हायाखै नाथाय जोंनि बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिकआव हायेस्ट नाम्बार मोननाय बेबो माने एसेल' नङा बेखौ लानानै जोङो गोजोननो हायाब्लाबो जोङो गोजोननायखौ जोङो दिनै लादों मानो होनोबा 97% मोननानै दिनैनि बे SSLC आनजादखौ माने उथ्रिसारनो हादों ओरैबायदि जाबाय थादों जोंनि बर' फरायसाफोरा माने नाजाबाय थादों आरो जेसेबांनो माने नाजाबाय थादों ओमफ्राय बेवहाय टप 10 नि जिखिनि मोनसे लवेस्ट जिखिनि पार्सेन्टेज बेबो माने दावखोबाय थादों बेखौ नुबाय थादों जोङो दा खुब माने मोनसे देरगाथाव होननांगोन आरो खुब मोनसे बाख्नायनांगोन बर' फरायसाफोरखौ नाजानायखौ खम खालामाखै बिबुंसार बसुमतारी बिथाङा मोननो हादोंमोन बिनि उनाव मोननो हायाखै आरो देग्लायनि फरायसाफोरा मोननो जुजिदोंमोन नाथाय नोङो 1%नि थाखाय बेखौ मोननो हायासै अब्लाबो जोङो मोनदों होननानै जोङो साननानै लादों जों गोजोनदों आरो बे जाय माने 97% मोननाय बे 97% मोननाय फरायसानिफ्रायनो हायेस्ट नाम्बारनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बेबायदि जोङो होनाय जायो आरो बेखौ दाखालि बेंटलाव जोङो खुंफुंनाय जाबाय चिरां जिल्लानि सिङावनो दा बेजों जोङो बुंनो नागिरदों जे जोंनि बर' फरायसाफोराबो गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै क्वालिटि मोनसे रिजाल्ट जे खालामनो हाबाय बेखौ जोङो दिनै बर' फरायसाफोरखौ जोङो साबायखर बावदों फोरोंगिरिफोरखौबो जोङो साबायखर बावदों आरो फरायसाफोरनो जोङो कंग्रेसुलेसन होदों फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरा मोजां मोनसे जिउ दानो हाथों गोजौ सोलोंथाइ लानो हाथों बेखौ जोङो मिजिं खालामदों दा बिनि गेजेरावनो आसामाव चिरां जिल्लानि मेट्रिक माने जेनाखि आनजादनि जेनाखि फिथाइ बे गुबुन जिल्लानि रुजुनायाव जोबोद गाज्रि आरो बयनिख्रुइबो गाहायसिनाव थादों देग्लाय चिरां जिल्लानि माने मेट्रिक रिजाल्टनि जिखिनि मोनसे पार्सेन्टेजआ बेखौ लानानै आं बुंनो नागिरदों जे फेइलार इज द पिलार अफ साक्सेस माने जेननायानो जाफुंनायनि बियो मोनसे लामा दिन्थिगिरि बा खुन्थिया दा बेबायदि मोनसे जोङो नोजोरजों लानानै दिनै जोंनि फरायसाफोर जोंनि फोरोंगिरिफोर बा जोंनि बिमा बिफाफोर बा जोंनि सिभिल ससाइटि फैबाय थानाय समाव चिरां जिल्लानि जिखिनि रिजाल्ट बे रिजाल्टखौ मोजांसिन खालामनांगौनि थाखाय गोब्राबसिन खामानि मावनांगौआ बांसिन बिबाना बांसिन हाबाफारिया चिरांनियाव थाबाय आरो चिरांनि गासै साफ्रोमबोनियाव थाबाय होननानै आङो मिजिं खालामदों आङो हास्थायदों दा बेवहाय जोङो सोरबा सासेनियावल' जोङो दस होनो जोङो बेवहाय सानाखै बबेबा मोनसे सेक्सनखौल' जोङो दस होनो होननानै सानाखै आरो बेखौ इमप्रुभमेन्ट लाबोनांगौ जुदि जायोब्ला सोरबा सासेयाल' खामानि मावोबा बियो इमप्रुभमेन्टआव फैगोन होननानै जोङो सानाखै बेनि थाखाय जों एबसुहाबो गोब्राब खामानि मावसिननांगौनि बिबान फैदों फोरोंगिरिफोराबो गोब्राब खामानि मावसिननांगौनि थाखाय बेवहाय माने दायित्व फैदों फरायसा आरो बिमा बिफाफोराबो साबसिनै नाजानांगौनि थाखाय बेवहाय मोनसे दायित्व फैदों दा बेखायनो फैबाय थानाय समाव चिरां जिल्लानि सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों नाजागोन आरो चिरां जिल्लानि जे रिजाल्ट देग्लाय जे गाहाय जाबाय बियो गाहायाव थाबाय थागोन बेखौ माब्लाबाबो दासान बियो जौगागोन मोनसे समाव चिरां जिल्लाया नाजायै आसामनि 15थि पजिसन बेबायदि फैबायमोन जे समाव नोङो जोबथानायनि नैथि जोबथानायनि माने थामथि बेबायदियाव माने थायोमोन आरो बियो नाजायै 15सिम बेबायदि फैबायमोन नाथाय देग्लाय मोनसे ओरैबायदि गाज्रि जाबाय माने जोबथानायाव थाहैफिनबाय बेखौ जोङो माने खुब माने दुखु मोनदों जों लाजिदोंबो दा बेखायनो फैबाय थानाय समाव माने जोङो बेफोर रिजाल्टखौ जोङो इमप्रुभमेन्ट खालामनो थाखाय जोङो खामानि मावगोन दिनैनि समाव जे बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोबां फरायसालि फोरोंगिरिनि जेंना जादों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जे फोरोंगिरिफोरनि जेंना बे जेंनाखौ बोस्रांनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों जोङो रायलायबाय थादों आरो जिखिनि मोनसे टेट पास जानानै थानाय फरायसाफोर दङ बिथांमोनखौबो थाबैनो थिसननांगौ होननानै जों बुंबाय थादों आरो लांदां जानानै थानाय माने फोरोंगिरिफोरनि मासे बेखौ सोसननांगौनि थाखाय आरो स्पेसियेल मोनसे टेट खुंनांगौनि थाखायबो जोङो दिनै दाबि होबाय थादों आसाम सरकार आरो भारत सरकारा मोनफ्रोमबो स्कुलनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जोंनो खोथा होदों नाथाय खोथा होदोंब्लाबो बिथांमोना बेखौ कारज'खरि हिसाबै मावफुंनायखौ जों नुवाखै दा बेखायनो दिनै फ्रेशलि आङो नैबे बिजिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सानजारां लकेश्वर ब्रह्मनि
जे बान्था गथायनाय जे हाबाफारिनि थावनिनिफ्राय आं खावलायहरनो लुबैदों जे जोंनि बिटिआर सरकार बा आसाम सरकार थाबैनो नोंथांमोना जोंनि बर' बिजोंनि सोलोंथाइनि मानदान्दा बा बर' बिजोंनि इयुनखौ नायनानै जेन थोजासे फोरोंगिरि थिसननायनि खामानिखौ बिथांमोना थाबैनो गोख्रैनो मावो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों दाबि दैथायहरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360